खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां बुथुमना लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो गासै फिसा गेदेर रादाबफोरखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि गोनांथार बर' रादाबाव। गिबि रादाबाव दङ, सा 25 गोहोगोरा आइजोफोरा थांनाय 8 बोसोरनिफ्रायनो पहरा होबोदों बै गामियाव। सानजा गवालपारानि सिमलिथलानि नयापारा गामियाव हराव पहरा होयो हानजासे गोहोगोरा आइजोआ। थांनाय 8 बोसोरनिफ्रायनो जौ जुवानिफ्राय बै गामिया उदां होनना मिथिनो मोन्दों। हरनि समाव लामायाव सोलिनाय जौ जुवा ड्राग्सनि बेरेखा आखायाव टर्च लावथि लानानै बे हानजासे आइजोआ पहरा होयो। सानजा गवालपारानि सिमलिथलानि पुलिस थानानि सिङाव थानाय नयापारा गामियाव हराव जौ जुवा ड्राग्स गान्जानि बेरेखा बे हानजासे आइजोफोरा थांनाय 8 बोसोरनिफ्रायनो बेफोरबायदियै गोख्रोङै गसंथिबोदों आरो बिथांमोननि थार जोहोलावजोनि साहसखौ बयबो गोमोहाबदों। आइजोफोरनि गोहोखौ गिनानै गामियाव दासान्दि सोमजिदों मोनसे गोजोन थासारि। बेजों लोगोसे गामियाव दा गैया जौ जुवा ड्राग्सनि बाहायनाया। समाज बेरेखा खामानिफ्रा आइजोफोरा पहरा होनायनि उननिफ्रायनो गैया जालांदों आरो गामिनि थासारि आरो समाजा गोजोन महर लादों। थारैनो बेसे बाख्नायथाव बिथांमोननि जोहोलावजोनि गुना। नैथि खौराङाव दङ, लाजिथाव आरो मुगैथाव जाथाय। बङाइगावआव बिबौआनो जिनाहारि खालामो फिसौजोखौ, फिसाजोआ केस होबाय। बिस्थिबारखालि हराव बङाइगावआव मोनसे मुगैथाव जाथाया जायो। बिबौआनो गावनि फिसौजोनि गोथार सोमोन्दोआव दागो फोनाङो। बे दुथां सुबुङा। खौरांनि बायदिब्ला जगेन बनिकय 66 बोसोर बैसोनि सासे बोराय सुबुङा गावनि उन्दै फिसौजोखौ देहायारि गाग्लोबो। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगो जगेन बनिकयनि फिसाजोआ पुलिसनि खाथियाव बिफानि बेरेखा केस होयो। बङाइगाव पुलिस थानायाव 502/21 नङाव केस थिसननाय जादों। पक्स'क आयेननि सिङाव दायनिगिरि बनिकयखौ पुलिसआ हमदों। बे दुखुनांथाव जाथाया जादों बङाइगाव सहरनि मिशन रड ओनसोलाव। थामथि रादाबाव दङ, बर' सावथुन मुलुगनि थाखाय गोजोनथाव खौरां। मोनसे जारिमिनारि सावथुन महरै नुनो मोनसिगोन। खेबसेनो बर'नि 3 मुंदांखा फावखुंग्रि एबा बर' सावथुन मुलुगनि सुपारस्टारफोरा बे सावथुनाव फाव खालामगोन। मुंदांखा फावखुंग्रिफोरनि मुङा जाहैबाय फारियै संगिना ब्रह्म, फुजि बसुमतारी, हेलेना दैमारि। 3 फावखुंग्रिफोरा बर' सावथुन मुलुगाव दं गेदेर बिहोमा आरो सुबुंफोरनि गोसो जै खालामनो हानाय। सावथुनखौ दिहुनगोन रजनी बसुमतारी बिथाङा। बे सावथुननि मुंखौ गराय फाख्रि मुं होदों, इंराजियाव विल स्वान्स। रायजो राजाफ्रा बे मुंदांखा फैनो गोनां सावथुनखौ नायनो बोदोर जादों। मुंदांखा फावखुंग्रिफोरा जानो हागौ गराय फाख्रि सावथुनाव जोहोलावजोफोरनि महराव फाव खालामगोन। बेराफारसेथिं बे सावथुनाव फावखुंगुरफोर थागोन ना थाया मिथिनाय जायाखै आरो दासिम फोसावाखै। सावथुना मानि सायाव जागोन आबुं मिथियाबाबो सावथुननि मुंखौ नायना बर'नि जारिमिनारि लोब्बा गोनां जोहोलावजोफोरनि सायाव जानो हागौ होनना मिथिनो हानाय जादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सुक्लाय दैमानि खुरखानायखौ नायगिदिंहैदों बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा दावबायसा बर'आ। गंगार हाजोनिफ्राय जोबोद गोबारै बोहैख्लायबोनाय सुक्लाय दैमाया बोसोरफ्रोमबो रायजो राजाफोरनि गोबां खहा खालामबोदों। उदालगुरि जिल्लानि सोनाब ओनसोलजों आरो बाक्सा जिल्लानि सिमना ओनसोलजों बोहैलांनाय बे सुक्लाय दैमाया दैज्लां बोथोराव जेराव मेरावनो हा खुरखानानै आबादारि रायजो राजाफोरनि माइ दुब्लि न' बां आरिफोरखौ बुसावलांजोबदों। आसाम सोरखारजों लोगोसे थांनाय बिटिआर सोरखारनि आमोलाव बे सुक्लाय दैमानि खुरखानायखौ होबथानो गोबां मावबिथांखि लानाय जादोंमोनब्लाबो रायजोनि जेबो मुलाम्फा जायालासिनो ठेकेदारफोरनि सिफिखौसो गरम खालामदों होनना रायजो राजाफ्रा अजद होदों। नाथाय आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा बे सुक्लाय ओनसोलनि दुखुनि मेगन मोदै दैमानि खुरखानायखौ होबथानो मोनसे गोलाव समारि मावबिथांखि नाजावना आसाम सोरखारनि दै हा संरैखा बिफाननि मन्थ्रिजों गुवारै सावरायना मावबिथांखि लानाय जागोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंसारो। लोगोसे बिथां एम दावबायसा बर'आ बिटिआरनि इमारजेन्सि फुन्जिनिफ्राय दैज्लां बोथोरनि दैबानाया फैनायनि सिगां खुरखानाय जायगायाव अन्थाइनि पार्कुवे फाइन होनाय जागोन होनना मिथिहोदों। फैबाय थानाय समफोराव सुक्लाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा थाबैनो गाहाम रादाब मोनगोन होननानैबो बिथाङा मिजिं होदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। साहा गुवाहाटियाव बोखांनो हादों खमैबो 1.50 कौटि बेसेननि ड्राग्स, 2 हमजादों। ड्राग्सनि बेरेखा कामरुप पुलिसनि मोनसे गेदेर हान्जानि नायबिजिरनाय। साहा गुवाहाटियाव कामरुप पुलिसआ अपारेसन खालामनानै बोखांनो हायो गोबां बिबांनि हेर'इनजों लोगोसे 2 फालांगिरिखौ। गेस लांनाय बुलेटनिफ्राय कामरुप पुलिसआ बोखांनो हायो 250 ग्राम हेर'इनखौ। गेस लांनाय बुलेटआव मणिपुरनिफ्राय डिमापुर जाना साहा गुवाहाटि बटलिं प्लान्टसिम लाबोदोंमोन बे गोबां बिबांनि ड्राग्सखौ। बोखांजानाय हेर'इनखौ इन्टारनेशनेल बाजाराव 1.50 कौटि रां जागोन होनना मिथिहोदों। हेर'इन फालांगिरि 2खौ मणिपुरनि इमानुएल कार्ची आरो कंकनजाम अजय मेटे होननानै बुंथियो कामरुप पुलिसआ।
रादाबा एसेनोसै लोगोफोर, अन्नानै रादाबखौ लाइक कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।